लाबोनायालाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो। ओइ आसोल नोंथ' दा मोनायाव हागौसिगोनलै। हैद माखौ होनदोंब्रा? हाबाखौ होनदां हाबाखौ। बै नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो। आंलाय मा गोरोन्थि बुंदों? आंथ' हाबानि खोथासो बुंदों। नोंसो गोरोन्थि सानदों। नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया। मा लेथ्रा लेथ्रा सानोब्रा? दाख्लैबो दामजासिगौमोन बे जाम्बाया। आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै। अ नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै। खम मेंग्लिगोन नोङो। नुबाय मा राव जाखो बियो? मा होननाय सानदों नोंलाय? मा होननाय सानदों? आं हाबानि खोथाखौसो बुंदों। हाबायाव अनेक खामानि थायो। मा मा खामानि थायो मिथिगौ नोङो? जिखुनु जों थांलायनोसै नोंसोर दा फैलायदो। आं लाजिबायहाय मा। दे होनबा थाथ'लायदो। दे थांलायदो थावफ्रा मोजाङै फुननानै लायखादो। मा बुंनाय जाखो बे उसुब? मा लेथ्रा लेथ्रा सानबाय थायो नोंलाय? खर'आव थाव फुनग्राखौ होनदों आङो। फुनग्रा होनदों थाव थाव। फैजा मारगोनलै नों मालाबा। नोंसोरसो